खुलुमबाय। दिनै 7 मे 2024 मंगलबार। हाग्रा महिलारिया गावनि अनजालि बिसि सेवली महिलारिजों देबोरगावनि हाई सेकेन्डारि फरायसालिनि भट मिरुआव भटखौ होबाय। कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारियाबो गावनि भटखौ गावनि भट मिरुआव होबाय। जयन्त बसुमतारियाबो गावनि भट मिरुआव गावनि भटखौ होबाय आरो उरखाव गोरा ब्रह्मआबो गावनि भटखौ गावनि मिरुआव होनाय जाबाय। तेलेंगानानि मानचिरियालाव सासे पुलिस कन्स्टेबलआ सुइमिं पुलाव सानस्रिबाय थानाय समाव हरखाब हां लानो हायै जानानै थैदों। थैनाय पुलिस कन्स्टेबलनि मुङा जाबाय पान्जाला सतीश, 40 बोसोर बैसोनि, आरो बेखौ फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। बड'लेण्ड ओनसोलाव हाग्रा महिलारनि मुं खोनाब्लानो बयबो गिखायो। हाग्रा महिलारखौ बिपिएलनि मानसिफोरा बुनो होसोदों होननानै बाथ्रा बुंनायफोरा गासिबो नंखाय। हाग्रा महिलारिखौ बयबो गिखायो। बड'लेण्डआव बिथांखौ होसोनो हानाय रावबो गैया होननानै राजु नार्जारिया बुंदों। जोंनि सुबुंदारा भारत बायदि सुबुंदारा हादोरनि सासे नोगोरारि जानानै आं आंनि डिउटिखौ मावफुंबाय। आं आंनि भटखौ दिनै 4 नं बिनाकाटा एलपि स्कुलनि भट सेन्टाराव आं दिनै होबाय। आंनि गोसो गोरबोनि जे केन्डिडेट बिथांनो आं होबाय आरो भट होखांनानै जोबोद मोजां मोनदों। आं रायजो राजाफोरखौबो खावलायदों नोंथांमोनाव बयबो माने हानजा हानजा थांनानै गाव गावनि भट सेन्टाराव भटखौ थुफैनांगौ आरो जोंनि जे सुबुंदारा हादोर बे सुबुंदारा हादोरखौ गोख्रोंसिन खालामनायाव मदद होनांगौ। मोनसे अजद थिखांदों हाग्रामा महिलारि बिथांखौ मोननानै समाव थांनाय बेफोरबायदि मावदों। बे हाग्रामा महिलारि सारखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नाम खोनाबानो बयबो गियो। हाग्रामा महिलारि होननाय नामानो जोबोद गिथावथाव मोनसे नाम बयनिबो थाखाय। बिथांनि जे जारिमिन, थांनाय बेसेबांबा बोसोरनि जे जारिमिन, 17 बोसोर बिटिसि खुंथायाव थानायनि जारिमिन आरो बिनि सिगांनि जारिमिन, बेखौ नायोबा हाग्रामा महिलारि सारखौ सोरबा होसोनो साहस दं होननानै आं साना। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिथांखौ सोरबा होसोनो हानाय रावबो मानसि गैया। नामखौ खोनाबानो बयबो गिखायो। गतिके बियो मोनसे नाटक। हयथ' बियो बिपिएफनो गावसोर होसोलायनायनि मोनसे नाटक खालामदों आरो बेवहाय जोंनि इउपिपिएलनि हान्जानि नामखौ लादों। जोंनि इउपिपिएल हान्जाया मोनसे सान्थिखौ मोजां मोनग्रा, जोबोद डिसिप्लिनजों आब्रुथिजों सोलिग्रा आरो जोङो जेब्लायबो माने सुबुं दाराखौ बिसास खालामग्रा मोनसे हान्जा। बावहाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौथ' बाद होदो, गुबुन माने सोरबा फिसा फिसौ मानसिखौबाबो होसोनाय बा रायनाय बुंनाय बेबायदि आखल जोंनाव गैया। बियो मोनसे नंखाय अजद। आङो बिथांमोनखौ खावलायदों बेबायदि नंखाय अजदजों जेबो मुलाम्फा जाया, बेखौ बिथांमोना बन्द' खालामनांगौ। थासारिखौ गाज्रि खालामनो सेस्था खालामनो नाङा। बावहाय माने खुनु मोनसे गाज्रि घटना जायालासे एमपि इलेक्सना मोजाङै मोजां दिनै जागासिनो दङ। नोंथांमोना नुबाय, आं दाखालिबो प्रेस मिटआव बुंदों जे जोंनि नैबे फ्राय 2 माससोनि जे केम्पेइननि समाव मोनसेबो गाज्रि घटना जायाखै। गतिके मैयासो हाग्रामा महिलारिखौ माने होसोदों होननाय मोनसे अजदआ बियो जोबोद माने मिनिथाव जादों आरो बे जे नंखाय नाटक बेयो मोनसे प्रमान जादों। बिथांजों गोबां पुलिसफोरबो थाफायो, गोबां बिबांनि पुलिस बिथांजों थाफायो। बिथांखौ सोर होसोनो हानो? पुलिसखौ नाङा, बिथांनि नामानो काफि, बेखौ सोर होसोनो हानो? होसोनायनि खुनु बाथ्रायानो फैया, बियो मोनसे नाटक। गतिके आङो बिथां बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों दिनै बिसायख'थिया जोबनानै थांसिगोन। जोंहा रुजु रुमु रायजो जालायनांगौ, बिदा फंबाय अनलायनानै रायजो जानांगौ। बाव बिपिएफ इउपिपिएलनि खोथा गैया। जोङो बर' हिसाबै बा बर' नङाबाबो गुबुन गुबुन हारि माहारिनि जों ज' जानानै बेयाव रायजो जानांगौ। ओंखायनो बेबायदि नाटक मिनिथाव मोनसे नाटकखौ बिथांमोना खालामनाङा। इनफेक्ट आङो इउपिपिएल हान्जानि जेनेरेल सेक्रेटारि जानानै जोंनि हान्जानि केन्डिडेट जयन्त बसुमतारिनिल' गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावाखै। आङो हामलायनाय बावनो लुबैदों जोंनि खाम्फा बरगयारि बिथां, खाम्फा बरगयारि सार, बिथाङा बिपिएफनि केन्डिडेट, बिथांनाबो हामलायनाय बावदों। जोंनि केन्डिडेटनो हामलायनाय बावनायजों लोगोसे आङो खाम्फा बरगयारि सारनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावदों। बिथाङा बेस्ट विशेस थाबाय, बिथाङाबो गेलेदों, जोबोद मोजां केम्पेइन खालामदों बिथाङा। देरहायैया 4 तारिख जुनाव जों मिथिगोन। गतिके आङो बेवहाय माने बेबायदि नाटकखौ जाहाथे बिथांमोना खालामा बेखौल' आं खावलायहरदों। जाहाथे थासारि, जोबोद मोजां थासारि दिनै जोंनि सरकार फैनायनि उनावनो 3.5 बोसोर 4 बोसोर दिनै जेबो माने भाइलेन्स गैया, बेयाव खुनु कनफ्लिक्ट गैया, खुनु असान्थि परिबेस गैया। बावहाय आरो बिदि होसोनाय मानायनि नाटकखौ खालामफ्लानानै थासारिखौ गाज्रि खालामनो
बिथांमोना सेस्था खालामदोंबाबो रायजो राजाया बेखौ बिसास खालामा आरो रायजो राजाया बेफोर बानसावनाय बाथ्राजों नंखाय बाथ्राजों रावबो गेलेमफानाय नङा। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।